बिनिखायनो ब्रिटिश कालचारखौ नाङा जोंनि माहारि कालचारखौ लाबोनांगौ आरो बे ब्रिटिश कालचारखौ थाथारबाय होननानै सार होनाय नङा ओंखायनो आं आदाम दिफेनफोरखौ मालाबाबो माने सार होनखायाखै आदा रोंगोराखौ मालाबाबो सार होनखायाखै खालि सासे मानसिखौल' आं एसे बेखायदा समनिफ्राय लोगो मोननायखाय सार होनो बे जाहैबाय इउजि बिनिफ्राय खालि माने आङो माबाखौबो रबिराम नार्जारिखौबो आदासो होनखायो सानसेखालि आं रायजादों बेजों आं नोंथांमोननो खिथानोसै जेब्ला बिथाङा एमएलए जाजेनबाय बे देरहानायनि आरो आं जेननायनि मानसि आङो बेजों इलेक्सन एजेन्टमोन नालाय इउजि सारजों बेखायनो नै सार फैलायबाय दा बिथांनि खाथियाव आं दङ रबिरामनि खाथियाव बिथाङाथ' देरहाबाय हैद आदा नोंथ' एमएलए जाबायलै आंथ' नोंखौ दा सार्टिफिकेट लाखांबानो सार होननांसिगोन नामा धोद जाम्बा नारायदों बे आंखौ नोंलाय दाबो एबसु दङ आरो मानो एबसुजों एबसु मानो माने मा सार बेलाय होननानै आंखौ रायदों ओंखायनो आंबो होना दा ओंखायनो आङो बिथांमोननि लेभेलनिफ्राय जेसेबां आफादगिरि दङ गाहाय नेहाथारि जालांदों गासिखौ आं बिदा सोमोन्दो लाजोबो सासे एसे बिटिक्रम सिगांनिखाय बेखौ आङो माने सार होननाय जायो आरोखि दा मन्थ्रिबो जाबाय नालाय खिन्थु दाबो आं बेखौ दा गाबोननिफ्राय दाहाय लोगो मोनबा फन हरबा बिदा होनसै आं दा बेखौ बुंखासिगोन आरोखि दा आङो बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आर्नेस्ट एपिल लाखिबाय मानोना खनिमजों आंनिथ' जोंहा बिदा फंबाय होनलायनाङा नाम गाबज्रिलायो नालाय जोंहा एखे फरायनाय एखे क्लास ओंखायनो जोंहा बेवहाय माने बिदि गैया जोंहा देरसिन दं बैसोआव सानै बोसोनगिरि आरो ओरै सासे थाबाय आदा दिनेश दा बेखायनो मानगोनां नोंथांमोन जोङो आफादनि आरो जोंहा बिमा गौथुम दङ बिथांमोनखौ आबौमोन जेरै जोंहा शिबराम बिथां दङ आरो बिनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो दिनै बेखिनि माने बिबानजों लोगोसे माहारिनि सिन्थाधारा आरो जोंनि संबिधानिक धारा खान्थिजों जों आवगायलांनो हागोन होननानै मिजिंथिनानै आंनि बे फंनैसो रायफोरनायखौ आं बेयावनो दोनबाय आरो आदा दिफेनखौ आङो रोजा रोजा गोरबो गोसोनिफ्राय आङो हामबायहोनाय होबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोखां आरो बेयाव बिथाङा दैदेननानै बर' हारिखौ मोखां होनानै जिहेतु माने बर' हारिनि दावगानायाव बिथाङा बिहोमा होलांबाय आरो बिथांनि इयुन समनि दावगानायनि लामायाव जाफुंसारनायनि मिजिंजों आरो अराय माने जोंनि माहारिनि मुलाम्फानि थाखाय बिथाङा सासे बागदाद दैदेनगिरि हिसाबै खामानि मावलांगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिथांखौ खेबसेबाव हामबायहोनानै आंनि बे फंनैसो बाथ्राखौ जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों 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 एबसु लं लिभ